Hello, hello, hello. Lightखौ होनानै हो नैबेनिखौ सिगांनिखौ लाइट मैन हेलो रायजोफोर नोंथांमोना मोजाङै दङ ना दे जोंहा एसे बर' मेथाइजों दान्दिसे रंजादिनिलाय जासिगोन हेलो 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 बयबो रंजानांगोन रायजोफोर दे एसे मोसादिनि रंजादिनि
गोजोन्थों दानि आं दोंसे मेथाइ आरो रोजाबबावनि बिसर बिबारनिखौ र फंबाय र जागोन बियाव ला बि थान्दा जाजोब्बाय नामा राजिफोर माथो दलद दलद
बिथां गौतम ब्रह्म खुलुमबाय आदानिसिम गोजोनथोंसै दा बे समाव जों गुबुन सासेबाव मेथाइ रोजाबगिरि जोंनि जौसाङाव फैगोन बिथाङानो जाहैबाय आनाया ब्रह्म Now I'd like to invite Bollywood artist Anaya Brahma to come on the stage and perform. मोसानो गोसो दं ना रायजोफोर दङ आवाजा एसे खम फैदों आरो खनसेबाव जोंहा बे समाव जोंनि बलिउड सिंगार आनाया ब्रह्म बिथाङा नुजाफैसिगोन बिथां आनाया ब्रह्मआ जोंहा रेडि जानो हास्लाबथ'वाखै जों दा बे समाव फैसालियाव लिंहरनो सानदों बिथां बिग्राय ब्रह्म बिथां रोजाबखांनायनि उनावनो जोंहा बिथां गसाइ दैमारिखौ लाबोदों आखायाव लादों बिथां बिग्राय ब्रह्मखौ जोंनि बानजाय आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायहरबाय मोनखाबायब्रा दहायनो होखादोंना बे आलादा आदा नैबेयो जोंना स्पेसियेल दहाय मोनखादोंलै आखाइ खबनानै रायजोफोर जेखियानो जाया खावलायनाय बायदि फैबाय टाइमा गैया दोंसे रोजाबनानै जिरायथ'गोन आं दे बाबुफोर माबा दाबो कम्पिउटार जुगाव
दानिया बे समाव जौस्रांसिम लाबोनो सानदों जोंनिनो बर'नि आरोबाव सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि गसाइ दैमारि बिथांखौ रायजो राजाफोर गसाइ दैमारिनि थाखाय खनसे गोबारै खुलुमना रायजोफोर खामा दसे जानानै फैबाय मानसियानो खुलुमबाय रायजोफोर आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बे समाव खावलायदों आर'नाइखौ सेलेक्ट खालामना बिना लाखादां गोमोखौ येल' कालार नांगौ आंनो मोनसे दोनना बुंखादां बेखौनो मोनबाय रायजोफोर थिगैनो दङथ' सिख्लाफ्रा बेसेबां दङ सेंग्राफ्रा बेसेबां दङ आंनो सेंग्रा सिख्लानि बादि नांनायखौसो नांग्रोगौ बेसेबां केन्डिडेट फैदों नायना सिख्लाफोरखौ र' सेंग्राफ्रा रंजाथ'नो नाङा र' अनलि सिख्लाफोरनि साउन्डखौ खोनानांगौ आं 1 2 3 होनबा सिख्लाफ्रा हगारनांगौ सेंग्राफ्रा जि थाथ' 1 2 3 गोगोमलै खिन्थु सेंग्राफोरनि दानिया सिख्लाफ्रा जि थाथ' सेंग्राफोरनि दाना 1 2 3 डेन्जारलै खोथि दा गथ'निया मा जादों आङो फार्स्ट आंनि दहाय गथ'रा जाजेननायखौ खोन्थानोसै रायजोफोर फैबाय आङो हासुनो ओंखारनानै हासुहैबाय सोर फाग्ला मारि लांखो 15 मिनिट फायखानायाव थानांगौ आं दहाय 15 मिनिट सैथो बाथ्रा दानिया फन खालामबाय रावबो हमा ओजों सुलेखा मेदामा गान खनगासिनो रावबो खोनाया थिग थाक नैबे पेन्डेल माइकनि बिगोमा रिलेना बिथाङा बिसि फिसाखौ लानानै माबा रुम देखायगासिनो दंमोन थाब थिग खिङैबाय बिदाना आंखौ खावफ्ला नुबाय हाब नोंनावमोन थांबाय दहायनिफ्राय मारि थिनानै दोनदों रावबो खेंफैया आं बुंबाय बिदि गथ'रा जाफुबाय रायजोफोर जेखिनि जादोंला जोंहा गोबां गिदिर गिदिर सिंगारफोर थांबाय गान खनगिरिफोर थांबाय जों दा जोबथारनाय आरो दंबावो ओंखायनो रंजागोन ना रंजायाखौसो सोंदों आं दाना आं ओरैनो मोनसे रमान्टिक मेथाइ खनग्रोनोसै रायजोफोर नङा होमबा बे माने फुल बहरा होलायनाय मोनसे रमान्टिक सेंग्रा सिख्लानि मेथाइ खनग्रोनि आङो थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासि हरबायनो लोगोसे आर'नाइ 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 मोजां मोननायनि